खुलुमबाय बडलेण्ड इंखं टेलिभिजन स्टुडियोआव आं उपमारानि दैमारि दिनैनि गाहाय रादाबाव दं। NLFBनि सा 32 सोद्रोमाफोरा ओंखारबोबावबाय। हाग्रामा महिलारिया NIA जों खाजानो गिना BJPनि आथिं हमदों। रन्जन दैमारिजों लोगोसे जोबथेसालियाव जोबजानाय NDFB सोद्रोमाफोरखौ उदां खालामनो बर' रेबग्रा जथुमा खावलायदों। बडलेण्ड ओनसोलाव कंग्रेसखौ गोख्रों खालामनो मोनसे कमिटि दाबाय। आसाम मिजोराम सिमना लैलापुराव आरोबाव दुंहाव थासारि। 75 बोसोर आबुं जानाय गोजौ आरो जौसिन गेजेरारि फरायसालिफोरनो 3 कौटि रां होगोन। थाबैनो बाङाइ जागोन गोदान SOP। नगावआव पुलिस आरो ड्राग्स माफिया गावलायदों। 19 आगस्ट खालि आसामाव फैगोन मिरुनि केबिनेट मन्त्री सर्बानन्द सनवाल। JEE एन्ट्रेन्स आनजादाव गिबि रेंक मोनदों सिलचरनि दिपित पाटवारे। डिब्रुगड़आव 15 लाखनिबो बांसिन रां खावनानै सासे आइजोआ हमजादों। BCCIआ अलिम्पिक मेडेलिस्टफोरनो बान्था फोसावदों। टकिय' अलिम्पिकआव बजरंग पुनियाया रेसलिंआव ब्रन्ज मेडेल आवथायनो हादों। आरोबाव सा 32 NLFBनि सोद्रोमाफोरा दिनै हाग्रानिफ्राय ओंखारबोदों। NLFBनि सोद्रोमाफोरा क'क्राझार जिल्लानि बेन्दोंआव थानाय उल्टापानि ओनसोलनि सारबारि हाग्रानिफ्राय ओंखारबोदों। मख'नो गोनांदि बावैसो सान सिगां NLFBनि गाहाय दैदेनगिरि M बाथा आरो मासिगिरिजों लोगोसे गोबां सा सोद्रोमाफोरा गोजोननि थाखाय हाग्रानिफ्राय ओंखारबोनायनि उनाव दिनै आरोबाव सा 32 सोद्रोमाफोरा आखायाव गोहोगोरा हाथियार आरो गुलि बारुदफोरखौ लानानै हाग्रानिफ्राय ओंखारबोदों। दैदेनगिरि M बाथाया गावनो सारबारि हाग्रा ओनसोलाव थांनानै गावनि केडार सोद्रोमाफोरखौ बरायहैदों आरो क'क्राझार पुलिसआ लाहार फाहार खालामनाय गारियाव दैखांना क'क्राझार बड'फा कालचारेल कमप्लेक्सआव बानायनाय डिजिगनेटेड केम्पआव लानानै थाङो। M बाथाया खौरांगिरिनि मोगा-मोगियाव फोरमायनाय बादिब्ला दासिमबो हाग्रानिफ्राय ओंखारबोजोबनो हायै आफादनि सोद्रोमाफोरा लासै लासै फैबाय थागोन आरो आफादाव थानाय गासिबो मुवा बेसाद हाथियारफोरखौ लाबोगोन। बबेखानि फैबाय थानाय उदांस्रि सान 15 आगस्तनि सिगां क'क्राझारनि डिजिगनेटेड केम्पआव आबुं जागोन आरो गासैबो सोद्रोमाफोरा हाबफैजोबगोन। नाथाय उदालगुरिनि केम्पआव दासिमबो थि जायाखै हिसाबै उदालगुरिना उनाव जागोन आरो सोद्रोमाफोराबो लासै लासै ओंखारबोगोन होननानैबो M बाथाया बुंदों। हाग्रामा महिलारिनि थासारिया मोजां नङा। NIA जों खाजानो गिना आरो गावखौ रैखाथि होनो थाखाय BJPनि आथिं हमदों। बे दाबिखौ खालामदों PTCनि लेङाइ गाहाय आरो उदालगुरिनि MLA गबिन्द बसुमतारिया। मख'नो गोनांदि हाग्रामा महिलारिया सिरि सिरि गिबि मन्थ्रिखौ लोगो हमखुमाना गले गले सावरायगासिनो दं होनना मिडियाफोराव फोसावनायनि बागै गबिन्द बसुमतारिया खौरांगिरिनि सिगाङाव बुंदोंदि BJP UPPLआ जथायै सोरखार सालायगासिनो आरो बेयो मोजाङै सोलिगासिनो दं। रावहाबो जेबो जेंना सोमजियाखै। बेबायदियाव बबेबा थामथि दोलोखौ लाफानायनि सोंथियानो गैया होनजायो। बेनिखायनो जेबो जिंगायाखै आरो मोजाङैनो खामानि मावलांगासिनो दं। उननिया उननि बाथ्रा फैबाय थानाय 5 बोसोराव BJP UPPL दोलोआ जेबो जेंना गैयालासे सोरखार सालायगोन। गबिन्द बसुमतारिया बेखौनो बुंदोंदि BJP UPPL दोलोनि गोरोबथाया फैबाय थानाय 10 बोसोरहालागै थाबाय थागोन आरो सोरखार सालायबाय थागोन होनना BJPनि दैदेनगिरिफोरा खोथा होदों। बिटिआर गोजोन गोरोबथानि सागानगिरि रन्जन दैमारिजों लोगोसे जोबथेसालियाव जोबनानै दोनजानाय NDFBनि सोद्रोमाफोरखौ थाबैनो उदां खालामनो थाखाय मिरु सोरखार आरो आसाम सोरखारखौ बर' रेबग्रा जथुमा हांख्रायदों। बर' रेबग्रा जथुमा गासै प्रेस बिबुंसार फोसावनानै रन्जन दैमारिजों लोगोसे NDFBनि सोद्रोमाफोरखौ जोबथेसालिनिफ्राय उदां खालामना होनो आरो समाजाव गोजोन थासारि सोमजिहोनो थाखाय मिरु सोरखार आरो रायजो सोरखारखौ खावलायदों। मख'नो गोनांदि मिरु सोरखार, आसाम सोरखार, NDFBनि मोनब्रै हानजाजों लोगोसे
दुलाराय बर' फरायसा आफाद आरो UBPOनि गेजेराव बिटिआर गोरोबथाया जानायनि उनावबो NDFBनि गायसनगिरि आफादगिरि आरो बिटिआर गोरोबथानि गुबुन सासे सागानगिरि रन्जन दैमारि आरो NDFBनि सोद्रोमाफोरा दासिमबो जोबथेसालि सिङाव थानांगौ जानाया जोबोद दुखुनांथाव होननानै बुंदों बर' रेबग्रा जथुम्मा। बेजों लोगोसेनो रन्जन दैमारिखौ जोबोद बावैसो गुवाहाटी मिरुआरि जोबथेसालिनिफ्राय स्रोदै आसाम पुलिसनि G-T नं बेटेलियननि सावनिफ्राय बोथ्रोदनानै लाबोनाय खामानिखौबो बर' रेबग्रा जथुम्मा गोथौ दुखु मोननाय फोरमायदों। बड'लेण्ड एबा बिटिआर ओनसोलाव कंग्रेस दोलोखौ गोख्रोंसिन खालामनो थाखाय आसाम प्रदेश कंग्रेस कमिटिया मोनसे कमिटि दाबाय। लकसभानि MP गौरव गगैनि दैदेननायाव बे कमिटिखौ दानानै होदों आसाम प्रदेश कंग्रेस कमिटिनि आफादगिरि भुपेन कुमार बराया। APCCनि गाहाय नेहाथारि बबिता शर्माया फोरमायनाय बायदिब्ला गौरव गगैनि दैदेननायाव आसाम कंग्रेसआ बिटिआर हालामनि थाखाय दानानै होनाय बे कमिटियाव सा 8 सोद्रोमाफोरखौ लानाय जादों। बै सोद्रोमाफोरा फारियै MLA जादव सरगयारि, आब्दुल सोबान आली सरकार, बिस्टि बसुमतारी, शंकर प्रसाद रय, जेवेल टुड्डु आरो क्लिंटन इंटी। भास्कर दाहालखौ बे कमिटिनि लिंथुमगिरि महरै थिसननाय जादों। फोरमायथिनाय बायदिब्ला बिटिआर हालामाव कंग्रेसनि ग्रासरुट थाखोनिफ्राय लाजेननानै प्रस्टेल अर्गेनाइजेशन सेल आरो डिपार्टमेन्टफोरजों लोगोसे कंग्रेस दोलोखौ गोख्रोंसिन खालामनो बे गोदान कमिटिनि गाहाय थांखि। आसाम कंग्रेसनि बिथोन बायदियै बे कमिटिया बिटिआर हालामनि रायजो राजाफोरजों सावरायगोन। आसाम मिज'राम सिमनायारि दाङाबाजिनि उनाव लैलापुराव आरोबाव दुंहाव थासारि। बे दुंहाव थासारिया मैया सनिबारखालि मिज'रामनि मुवा बेसाद रोगाग्रा ट्राक गारिफोरखौ गाग्लोबनानै सोमजिदों। मख'नो गोनांदि बे जाथाया आसामनि मन्त्रि परिमल शुक्लबैद्य आरो अशोक सिंघालमोन लैलापुराव थांना मिज'रामनि गंनैबो हादरसानि गोरोबलायनायनि बाथ्रा सावरायबाय थानायावनो जादों होनना मिथिदों। जेब्ला बे सावरायफुनाया सोलिगासिनो दंमोन अब्लानो जायगानि माखासे मानसिफोरा मुवा बेसाद लाना थांबाय थानाय ट्राकखौ गाग्लोबो, अन्थाइ खुबैयो आरो ट्राकफोरखौ थांनायनिफ्राय होबथाना लाखियो। मख'नो गोनांदि दसे उनाव पुलिस बिफाना जायगायाव सौहैयो आरो थासारिया बांद्राय हिंसायारि लामासिम सौहैनायनि आगोलावनो थासारिखौ दबथायहैयो। फैगौ बोसोराव उदां भारतआ आबुं 75 बोसोर जागोन। बेखौ लोब्बा लानानै आसामनि सोलोंथाइ फसंथानफोरनि थाखाय आसाम सोरखारा मोनसे बेसेन गोसा बिथांखि लादों। 75 बोसोर आबुं जानाय रायजोनि गंफ्रोमबो फरायसालिनो 3 कौटि रां होगोन आसाम सोरखारा। आसाम आयेन आफादनि रांबावजा जथुमाव हेंथा दोलोनि सोंथिनि फिननाय होनानै सोलोंथाइ मन्त्रि डक्टर रनज पेगुआ फोरमायनाय बायदिब्ला भारत उदांस्रिनि 75 बोसोर आबुं जानायखौ लोब्बा लाना रायजोनि गं 209 गोजौ आरो जौसिन गेजेरारि फरायसालि एबा हायार सेकेन्डारि स्कुलनो 3 कौटि राङै होगोन। बेबादिनो गं 2005 गेजेर फरायसालिफोरनो 50 लाख राङै होनाय जागोन। मख'नो गोनांदि सोलोंथाइ बिफाना बावैसो गनायथि होनाय 22,921 लांदां जाना थानाय फोरोंगिरि मासिनि थिसननाया आबुङै गोदान जागोन होननानै सोलोंथाइ मन्थ्रिया बुंदों। साननैनि गेजेराव ओंखारनो गोनां कभिड-19नि गोदान SOP-आ रायजोनि गासै जिल्लायावनो बेलासे 6 बाजिसिम दखान गला खुलिनायनि जाथावना दं। बेबायदि 14 आगस्तनिफ्राय खुलिसिगोन इन्टार डिस्ट्रिक्ट हान्थामेला आरो दावबायनाय। थांनाय 21 मेनिफ्रायनो बन्द जाना दंमोन इन्टार डिस्ट्रिक्ट हान्थामेला। फरायसालि खुलिनायनि बेलायावबो रायजो सोरखारआ थांखि लादों। फैगौ 1 सेप्तेम्बरनिफ्राय खुलिनो हागौ गोजौ थाखोनि फरायसालि। मख'नो गोनांदि रायजोआव कर'नानि गाग्लोबनाया लासै लासैनो खमायबोबाय। सुलुङाव फोरमायनाय बायदिब्ला थांनाय मे-जुन दानजों रुजुनायाव दानि थासारियाव कर'नाजों थैनाय सुबुंनि हाराबो खमायबाय आरो उन्दै गथ'फोरनियाव जानायाबो खमायबाय। दिनै आसामाव आरोबाव पुलिसनि एनकाउन्टार। नगावआव ड्राग्स माफियानि हेंथायै आसाम पुलिसआ खालामदों एनकाउन्टार। बे एनकाउन्टाराव सामागुरिनि खायरुल इस्लाम मुंनि सासे ड्राग्स माफियाया जिउ गोमायो। दिनै फुंबिलियाव जादों बे जाथाया। मिथिनो हानाय बायदिब्ला ड्राग्स माफिया खायरुल इस्लामखौ दिनै फुंबिलियाव पुलिसआ बेंहैनायाव पुलिसनि सायाव गुलि गावना जाथायसालिनिफ्राय खारखोमा लांनो नाजादोंमोन। नाथाय पुलिसनि गुलियाव जिउ गोमानाङो। ओरैहाय खायरुल इस्लामनि गाग्लोबनायाव आसाम पुलिसनि 2 रैखाथि जवाना गुलि नांजाना गोब्राब जखम जानो गोनां जादों। जखम जानाय पुलिस जवानफोरखौ काटावाल थानानि कनस्टेबल आलक दत्त गुप्ता आरो गारि ड्राइभार उत्पल बरुवा होननानै सिनायथि होदों। रिपर्ट बादिब्ला बिसोर सानैबो पुलिस जवानखौ गोजौ फाहामथायनि थाखाय नगाव देहा फाहामसालियाव थिसननाय जादों।
बबेखानि गारि ड्राइभार उत्पल बरुवाया खैफोदनिफ्राय उदां होननानैबो मिथिनो हादों। नरेन्द्र मदि दैदेननाय मिरु सोरखारनि केबिनेट मन्थ्रि महरै बिबान रुजुनायनि उनाव फैगौ 19 आगस्ट खालि आसामाव गिबि खेबनि थाखाय फैगोन आसामनि बारग' गिबि मन्थ्रि आरो मिरु केबिनेट मन्थ्रि सर्बानन्द सन'वाला। सर्बानन्द सन'वाला मिरुनि केबिनेट मन्थ्रि बिबान रुजुनायनि उनाव गिबि खेब आसामाव फैना रायजोआरि बिजेपिआ बानजायनो गोनां सानथामनि आशीर्बाद जात्रायाव बाहागो लाफैगोन। बेनि थाखाय आसाम रायजोआरि बिजेपिआ लाहार फाहार खालामदों। मख'नो गोनांदि सन'वाला 18 आगस्ट खालिनो आसामाव फैनायनि बाथ्रामोन। नाथाय 18 आगस्ट खालि गाहाय मन्थ्रि मदिआ हांख्रायनाय केबिनेट मेलाव बाहागो लाना 19 आगस्ट खालिसो फैसिगोन। रिपर्ट बादिब्ला रायजोआरि बिजेपिआ सर्बानन्द सन'वालखौ कभिड प्रट'कलनि गेजेरजों उरां गाथोनाव बरायगोन। सन'वाला उरां गाथोननिफ्राय थोंजों आराजायाव मोनसे मेलाव बाहागो लागोन। बेनि उनाव जालुकबारियाव थानाय सुधाकान्त भारत रत्न भुपेन हाजरिकानि मुसुखायाव बिबार बावगोन। जालुकबारिनिफ्राय फासिबाजारजों थांना पान्डुपटआव हाबलांगोन आरो कामाख्या थानसालियाव बिमा कामाख्यानि बोर लागोन आरो बुरलुंबुथुर दैमायाव थानाय बिर लाचित बरफुकननि मुसुखायाव बिबार बावगोन। बेनि उनाव बिजेपिनि गाहाय मावख'आव थांना दोलोनि दैदेनगिरि सोद्रोमाफोरजों जथुमगोन आरो सानजौफु 1:30 रिंगायाव खौरांगिरि मेल खुंगोन। मिरुनि मन्थ्रि सर्बानन्द सन'वाला 19 आगस्ट खालि गुवाहाटीआवनो थागोन। JEE इन्ट्रेन्स आनजादाव गिबि रेंक मोनदों आसाम सिलचरनि दिफित पाटवारिया। बोसोरफ्रोमबो JEE इन्ट्रेन्स आनजादा NIT एबा नेशनेल इन्स्टिटिउट अफ टेक्न'लजि आरो डिपुटेड गभार्नमेन्ट एन्ड सेमि गभार्नमेन्ट इन्जिनियारिं कलेजआव एडमिसन मोननो थाखाय आन्डार ग्रेजुवेट इन्जिनियारिंफोरनि थाखाय हादोर नाङैनो जायो। बे इन्ट्रेन्स आनजादावनो आसाम सिलचरनि दिफित पाटवारिया आसामावल' नङा गासै नर्थ इस्टआवनो बयनिख्रुइबो बांसिन 99.933 जौखोन्दो मोननो हादों। लोगोसे सानखान्थि आयदायाव 100आव 100 नम्बरखौनो मोननो हायो। बिनि गासै नम्बरा 286। डिब्रुगड़ नोगोराव डक्टर प्रेमानन्द दासनि नखरनिफ्राय रावबो गैयैनि खाबु लानानै न'आव खामानि मावग्रा सासे आइजोआ 15 लाखनिबो बांसिन रां खावनानै पुलिसजों हमजादों। हमजानाय आइजोनि मुंखौ पुलिसआ रेंगेना बेगम होननानै सिनायथि होदों। पुलिसनि सुलुङाव फोरमायनाय बायदिब्ला रेंगेना बेगमा थांनाय 2 बोसोरनिफ्रायनो डक्टर प्रेमानन्द दासनि नखराव खामानि मावग्रा महरै खामानि मावबोबाय थादोंमोन। सनिबारखालि नखराव रावबो मानसि गैयैनि खाबु लानानै रेंगेना बेगमा बे खामानिखौ मावदोंमोन। बे जाथायनि सोमोन्दै डक्टर प्रेमानन्द दासआ लोगो लोगोनो डिब्रुगड़ सदन थानायाव मोनसे एफआइआर होदोंमोन। बेनि उनाव पुलिसआ स्रोद दोनखोमानाय बै खथानि सीसी स्पाइ केमेराखौ जेब्ला चेक खालामो अब्ला रेंगेना बेगमनि सावगारिया रोखायै नुजाथिदोंमोन। जेबो गोबाव खालामाजासे पुलिसआ थोंजोङै रेंगेना बेगमनि न'आव थांनानै रेंगेना बेगमखौ एरेस्ट खालामहैयो। बेनि उनाव पुलिसनि सेबनायाव रेंगेना बेगमा गाव खावनानै लांनाय 15 लाखनिबो बांसिन रांखौ पुलिसनि आखायाव गथायनानै होदों। टकिय' अलिम्पिकआव दिनैसिम भारतआ गुबुन गुबुन गेलेनाय बिथिङाव गासै 7 मेडेल आवथायनो हाबाय। बेनि थाखायनो गासै भारतारियानो रंजाखांनायजों लोगोसे गोग्गानाय मोन्दों। ओजोंहाय BCCI थामहिनबा बर्ड अफ कन्ट्रल फर क्रिकेट इन इन्डियाआ टकिय' अलिम्पिकआव मेडेल आवथायनो हानाय गासै मेडेल आवथायगिरिफोरनि थाखाय बान्था फोसावदों। फारियै एथलेटिक्स जेभलिन खुबैगिरि नीरज चोपड़ानो 1 कौटि, बक्सार मीराबाई चानुनो 50 लाख, फ्री स्टाइल रेसलार रवि कुमारनो 50 लाख, बेडमिन्टन गेलेगिरि PP सिन्धुनो 25 लाख, बक्सार लाभलिना बारग'हाइनो 25 लाख, रेसलार बजरंग पुनियानो 25 लाख, इन्डियान वमेन हकी टीमनो 1.25 कौटि रांनि बान्था फोसावदों। टकिय' अलिम्पिकआव मैया नीरज चोपड़ाजों लोगोसेनो मेन्स फ्री स्टाइल रेसलार 25 केजि बजरंग पुनियायाबो ब्रन्ज मेडेल आवथायनो हायो। बजरंग पुनियाया 8-0आव नियाज बेकबखौ फेजेननानै ब्रन्ज मेडेल आवथायनो हायो। मख'नो गोनांदि ब्रन्ज पुनियाया वर्ल्ड रेसलिं चेम्पियनशिपआव दांथाम ब्रन्ज मेडेल, 2018 मायथाइयाव जानाय एशियान गेम्सआव गल्ड मेडेल आवथायनो हानाय सासे गोख्रों रेसलिं गेलेगिरि। फारसेथिं पुनियाया रेसलिंनि थाखाय अर्जुना बान्था आरो पद्मश्री राजीव गान्धी खेल रत्न बान्था आवथायनो हानाय गेलेगिरि। दानिया बोथोरनि खौरां। गाबोन समबार खालिनि बड'लेण्डनि बोथोर। भारतनि बोथोर बिगियानख'नि सुलुं बायदियै गाबोन समबार 9 आगस्ट खालि बड'लेण्ड हालामनि अख्राङाव दोमैलुनायजों लोगोसे अखा हानाय आरो सान्दुंबो दुंनो हागौ। बड'लेण्डनि आवथायाव थानाय मोन 4 जिल्लानि बोथोरनि गाबोननि सुलुंफोरा जाबाय फारियै
क'क्राझार जिल्ला गाबोन क'क्राझार जिल्लायाव बोथोरा 31 डिग्री सेल्सियास जागोन। चिरां जिल्ला गाबोन चिरां जिल्लायाव बोथोरा 31 डिग्री सेल्सियास जागोन। बाक्सा जिल्ला गाबोन बाक्सा जिल्लायाव बोथोरा 32 डिग्री सेल्सियास जागोन। उदालगुरि जिल्ला गाबोन उदालगुरि जिल्लायाव बोथोरा 32 डिग्री सेल्सियास जागोन। दिनैनि रादाबा एसेनोसै, गोजोन्थों। बड'लेण्ड इंखं टेलिभिजनाव आसाम आयेन आफाद